गिबियावनो मेथाइ रोजाबफैनो थाखाय खावलायनाय लैथुमगिरि नार्जारि बिथांखौ बे जोबनायनि उनाव गेलेगोन रुपापति बसुमतारी गसाइगाव आगर कनार माथायाव गेलेगोन जनाली बसुमतारी सनितपुर बिथांमोनखौ रेडि जानो थाखाय खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दर्शक आखना मेथाइ रोजाबफैगोन फुंबिलि ब्रह्म बिथांखौ थियारि जानो थाखाय खावलायनाय जाबाय। दा सोलिगासिनो जोंहा रामसियारि बाक्सा प्रिटिनाम बिथांमोननि गेजेराव फरायनाय सोलिगासिनो दङ। बे जोबनानै गेलेगोन रुपापति बसुमतारी गसाइगाव आगर कनार माथायाव गेलेगोन जनाली बसुमतारी सनितपुर बिथांमोनखौबो रेडि जानो थाखाय खावलायनाय जाबाय। boleh ya poinखौनो माथो जाथ्रा नुगासिनो दङ। एकबो गैया दुइबो गैया। Rameswari Ramsari Baksa Pritina Musahari Sirang Agora Pileda Rameswari Ramsari Baksa Maka Pileda Pritina Musahari Sirang Besehe Bagaide Boleh Akar se Rupapoti Bosumutari Gosaigaw Agor Konabaw Giligan Mathaw Giligan Jonali Bosumutari Sonitpur Matha Bitamuna Giligan Papliao
Agor, beresap.